जि गोदान बोसोरा साननैसोल'सै बेनि सिगां दाब दाब लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव गोबांखौनो लावखार ओंखाम जाबाय थानायखौ नुगासिनो बेबायदिनो बाक्सानि सकि लावखार ओंखाम जाग्रा थावनियावबो दाब दाब जायगानिफ्राय लावखार ओंखाम जाफैनायखौ नुनो मोन्दों गोबां दावबायारिफोरनि दोहौखौ नुनो मोन्दों मख'नो गोनांदि बिटिआर हालामाव सोरगिदिं समायना मिथिंगानि आबहावा बिफां लाइफां जिरि जिरि बोहैनाय दैसाजों बुंफबनाय समायना जायगा बुङोब्ला सकि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाबो मोनसे जेराव गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोर फोरोंगिरिफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसेयैनो गोबां सुबुंफोरखौनो बे सकि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव फैनानै रंजानायजों लोगोसे गोजोननाय लानायखौ नुनो मोन्दों नोंथांमोनहाबो लावखार ओंखाम जानो लुबैदोंब्ला बे सकि लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव फैनानै गोजोन खुसियै लावखार ओंखामखौ जाहैनो हागोन আমি মুকালমুৰৰ পৰা আহিছোঁ ইয়াৰ পৰিৱেশ খুবেই ভাল লাগে খুবেই ভাল লাগিছে খুব নেচাৰেল বিউটি হয় আগতে আপুনি ইয়াত আহিছিল নেকি আগতে অহা নাছিলোঁ এয়া মই প্ৰথম আহিছোঁ আজি ষ্টাফৰ পৰা আহিছোঁ মুকালমুৱা মেডিকেল ষ্টাফৰ পৰা প্ৰায় 45 জন আহিছোঁ আমি ইয়াত মানে যিটো প্ৰাকৃতিক সৌন্দৰ্য নেচাৰেল বিউটি আৰু পাহাৰৰ পৰা শিলৰ পৰা নিজৰাৰ পৰা মানে গোটেইখিনিয়ে ভাল লাগিছে আৰু এটা মনোমোহা দৃশ্য ইয়াত যিটো এটা পানীৰ এটা শব্দ সেই শব্দটো নিৰ্জন ঠাইত শুনি কিবা এটা ভাল লাগে আৰু বহুত ভাল লাগে গৈছোঁ বনবস্তু আমাৰ প্ৰত্যেক বছৰতে আমি যাওঁ বনবস্তু এইফালে বগামাটিত গৈছোঁ কপিলি গৈছোঁ কহুৱা গৈছোঁ কপিদৰা গৈছোঁ ইয়াৰ ঠাইখিনি খুব বহল এৰিয়াটো বহল পিকনিক প্লেচ হিচাপে এজ এ পিকনিক প্লেচ বহুত বহল ঠাই গতিকে ইয়াত সেইবিলাকতকৈ ইয়াত বেলেগ এটা মানে আনন্দ পাইছোঁ মই অসমবাসীক খ্ৰীষ্টমাছ উপলক্ষে খ্ৰীষ্টমাছ শুভেচ্ছা জনালোঁ হেপী খ্ৰীষ্টমাছ ডে টু এভৰি ওৱান আমি প্ৰপাৰ নলবাৰী টাউনৰ পৰা আহিছোঁ আমাৰ পৰিয়াল পিকনিক আমাৰ লগত আমাৰ দাদা বৌ মই মোৰ পৰিয়াল ছোৱালী ল'ৰা মামা মামী গোটেইবিলাক একেলগে আহিছোঁ ইয়াৰ আগতো আমি আহিছোঁ ইয়াত বনভোজ খাবলৈ যথেষ্ট ভাল প্লেচ আমাৰ এই অঞ্চলৰ সকলোবিলাক মানুহ ইয়াতে আহে গতিকে আমি প্ৰতি বছৰে ইয়াত পিকনিক খাব যথেষ্ট সমাগম আছে আমাৰ সুন্দৰ পৰিৱেশ বহুত ঠাইৰ পৰা ইয়াত মানুহবিলাক আহে আৰু খুব শান্তিৰে মানুহবিলাকে খোৱা লোৱা কৰি সকলোবিলাক মানুহ ইয়াৰ পৰা যায় কাৰণ ইয়াত সুবিধাখিনি গোটেইখিনি আছে কিন্তু আমাৰ যিটো প্ৰাকৃতিক দৃশ্য এই দৃশ্যটো একেবাৰে অনুপম অসমৰ বিভিন্ন ঠাইত এনেকুৱা প্ৰাকৃতিক পৰিৱেশ দেখাটো খুবেই মানে কম দেখা যায় সেইকাৰণে ইয়াত মানুহবিলাক নিশ্চয় খ্ৰীষ্টমাছ উপলক্ষে আমি খ্ৰীষ্টান ধৰ্মাৱলম্বী লোকসকলক আমি আমাৰ আন্তৰিক অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ যদিও মই হিন্দু কিন্তু মোৰ বন্ধু কিছুমান আছে খ্ৰীষ্টান ধৰ্মৰ তেওঁলোকৰ ঘৰলৈ যাওঁ আৰু যথেষ্ট ফূৰ্তি তামচা সকলোবিলাক কৰোঁ আজি আৰু অসমৰ আটাইলৈ আজি খ্ৰীষ্টমাছৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि चेनेलनिसिम आङो गाहाम हामलायथिखौ बावग्रोबाय लोगोसेनो दिनैनि बे गोथार जा ख्रिस्टमास दा बेजों बिनिनो गाहाम हामलायथि बावहरनानै आङो नैबे समाव सकि पिकनिक स्पटनि गाहाय नेहाथारि जानानै बेखौनो फोरमायनो लुबैदों नोंथाङा सोंनाय बायदिहाय दिनै जा ख्रिस्टमास बेवहाय माखासे अनुस्थान प्रतिष्ठानफोरनिफ्राय गोबां बन्द सन्दनि सुबिदा मोननायलाय गोबां दावबायारिफ्रा बे बन्दनि सुजुगखौ लानानै गोबां बेरायनो फैदों बेवहाय दा बेवहाय गुबुन गुबुन समफोरनिफ्राय दिनैनि बे ख्रिस्टमासाव फ्राय गोबां मानसि फैनायखौ जोङो नुनो मोन्दों दावबायारिफोरनि थाखाय जोङो थोजासे गासैबो एकमडेसनखौ जोङो खालामस्लाबनो हाजोबाखैब्लाबो नांगौखिनिखौ जोङो खालामजोबना होनाय जादों दा बेवहाय माखासे जोंनि एकमडेसनफ्रा हयथ' मायाबा नांगौ जिनिसफ्रा हयथ' थालांनोबो हागौ दा बेखौ जाहाथे दावबायारिफ्रा जोंनो फोरमायलाङो बेखौ जोङो दावबायारिफोरनिफ्राय साजेसनखौ मोननो लुबैदों माबायदि जानो लुबैयो बेखौ हयथ'
गोबाङानो सोरबा सोरबाया मोजां वेल विजारफोरा एसे फोरमायलाङो दा बे हिसाबै जोङो किसु मावनो गोनां खामानिफोरखौ जोङो मावदोंबो दा बेवहाय नांगौ बायदिहाय जोङो बेवहाय हटेल आरो माखासे दखान आनारस नारें खमला बेबायदि फिथाइ सामथाइ माखासे खुसेर बिदै आरो थिग बेबायदिनो नारेंखल माखासे माइरं थिग बेबायदिनो गोबां रोखोमनि बेवहाय जानाय लोंनाय मुवा बेसादफोर मोननो हायो दा बेखिनिखौ जोङो दावबायारिफोरनि सुजुगनि थाखाय जोङो बेब'स्थाखौ खालामना होनाय जादों दा नैबे लावखार ओंखाम जागिरि बिथांमोनखौ आङो बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे जोंनि नैबावहायथ' माने टटेलि बन्द'आनोखा लोंनाया दा बेवहाय सोरबाया हयथ' गोजाननिफ्राय हयथ' बबेबा मोनसे न'निफ्राय बा बबेबा मोनसे धाबाफोरनिफ्राय रेस्टुरेन्टफोरनिफ्राय लाबोनानै लोंनानै जाहाथे नैबावहाय हानि बिगिनि दाजाथों गारि मथरफोरखौ लोंनानै जानानै बेबायदि दा सालायथों जों बेखौनो आसा खालामदों आरो जोङो दिनैल' नङा गोबां जागायजेननायनिफ्राय जोङो बेखौ एलार्ट होबोबाय थादों लोंनानै जानानै गोबां स्पिडाव गारि सालायनाय मानाय जों बेखौ नोजोर होबोबाय थादों आरो बेवहाय लोंनानै जानानै बे मोनसे फेमिलि पिकनिक स्पट हिसाबै बेहाय न'खरनि गोबां सुबुंफोरा उन्दै गेदेर बिसि फिसाय थिग बेबायदिनो बिसि फिसा ज'यैहाय बेबायदि ओंखाम जानो फैयो बेवहाय दा बे हिसाबै जोङो थोजासे डिसिप्लिनखौ जोङो खालामदों जाहाथे बेवहाय गाज्रि मुगैथाव आखु रावबो दिन्थिनो हाया बेनि थाखाय जोङो जरिमानानि बेब'स्था खालामनाय जादों सोरबाया बेबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिखौ जोंनि सिगाङाव बेबायदि दादागिरि भाबै देखायोब्ला बेखौ जुदि सोरबाया हमना होनो हायोब्ला बेनि थाखाय जोङो माखासे बेब'स्थाखौ लानाय जादों आरो हमना होगिरि बिथांमोननो माखासे कमिसननि बाथ्राफोरखौ जोङो फोसावदों लावखार ओंखाम जागिरि बिथांमोनखौ माखासे खामानि दामानि गारनानै गावनि बेसेन गोसा समखौ दोननानैब्लाबो गोदान बोसोरनि मुङै बिथांमोना रंजानो फैनायाव जोङो बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायदों जाहाथे फैबाय थानाय समाव बेफोरबायदिनो लैहोर फैनानै जोंनि नैबे पिकनिक स्पटखौ सहाय सहयोग होयो समाज सिबिनायाव जाहाथे जोंखौ थोजासे थुलुंगा होयो दा बेनि थाखाय आङो बिथांमोननि माखासे साजेसन हास्थायनानै लावखार ओंखाम जागिरि बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे दिनैनि बे ख्रिस्टमासाव बिथांमोननो गाहाम हामलायथि बावहरदों बिथांमोननिसिम जोङो बेखौनो हास्थायो दा बेवहाय मोनसे सकि पिकनिक स्पटआ मोनसे समायना रमायना मिथिंगाजों बुंफबनाय मोनसे दिप बायदि दैमा मोननैनि गेजेराव जोनोम जानाय बे मोनसे गुवार जायगा बेवहाय माखासे लोंनाय दैनि माखासे सुबिदाफोर दङ बेवहाय माने दुगैनाय लोंनाय गासैबो दैनि सुजुगा दंखाजोबो दा बेहाय नैबे समायना मिथिंगानि गेजेराव दान्दिसे सम रंजानायजों लोगोसे बे समायना मिथिंगाजों माखासे सावगारि सेबखांजानानै जाहाथे दावबायारिफोरा गोजोननाय मोनो दा बेनि थाखाय जोङो माखासे बेब'स्थाफोरखौ जों बानायजोबनो हायाखैब्लाबो जोङो लासै लासै बानायलांगासिनो दङ एक'मडेसननि खामानिखौ जोङो माखासे फाइनान्सियेल असुबिदानि थाखाय जों खालामजोबनो हायाखैमोनब्लाबो बेखौ पर्यायक्रमै जों खालामलांनो थाखाय आखायाव लानाय जादों